नोंथांनि जा हिनजावसा सासे गोमादोंमोन दाखालि माब्ला गोमायामोन बियो माने बे थांनाय 8 तारिख रबिबारे इयो माने बे माइ सिफुं मैगं ना मा होनना बुङो सिफुं मैगं सिफुं मैगं आरो इथिं लाव बिजौ थिंखिया थास' आथें बेफोर बायदिसिना बि माने खदायनो माने लांनानै फाननानै फैबाय थायोमोन आरो बिदिना माने 8 तारिख रबिबारे माने तेवा गिदिंना फायासै आरो बिनि अखानायै माबा आलासिनि न'आव थाबाय बायदो नामा होननानै आं एसे भुटियासां लाइनाव खबर लाहैबाय इतिमध्ये गैया होनना बुंनायखाय आं गिदिंना फैनानै बाय माने खाम जानानै तारमाने आं बाय आक्कु पुनर सागलि जाथिं आरो इथिं मा होनना बुङो मैनागुरि सैनागुरि गताय गिदिंजोबनानै नागिरजोब्बाय सारि हदे नागिरजोब्बाय आरो आलासि उलासि न'आवबो थांदो नामा होननानै नागिरबाय गैया मोनासै मोनिनि गाराव बे थायै इथिंबो मोना नै दाख्लै थांनाय रबिबारे 15 तारिखे आं रायजोखौ लाना थांनानै गताय हाग्राखौ गाग्लेमनावसो हिनजावफोर हौवाफोर थांनानै बेयाव एसे आसानखौ बाय प्रमान मोनबाय प्रमान मोननायाव आरो इयाव बायमान सेन फायनायाव इयाव नागिरनानै बे बुस्थुखौ मोननायसै सानबेसेनि उनाव मोननाय जाखो सानसे माने हप्तासेनि उनाव आरो हप्तासेनि उनाव बे हप्तासेनि सिगांनो नोंथांमोना जे मानसि सासे गैया न'खरनि बेखौ नोंथांमोना थानायाव एजाहार होआखैमोन होदोंमोन बिनि सिगां खालि होदो बिनि अखानायैसो मोनदो आरो बे लास्टखौ मोनदो आरो मा अबस्थायाव मोनदोंमोन बे हिनजावसाखौ अबस्थायाव माने आं आसानाव धरा मोनबाय आरो बे अबस्थायाव जेबो गैया मोदोमबो दख्लासेबो गैया आरो खुदा हार्दि आरो बे खर' आन्था दङ आरो नैबे आथिंनि नैबे फिन्दा मोननै दङ बिनिफ्राय जेबो गैला आरो बिनिफ्राय आरो गतिके आरो आखे पाखे बे जिखिनाखि हि जोमावसो सिनायदो दे आङो खिन्थु मानसिखौथ' एकदम सिनाक्ट गैथारा बेसेबां बैसोनि जागौमोन बियो 40 बोसोर ओमफ्राय बियो मा खालामोमोन खालामनाय माने बियो इखौनो मैगं थाइगं फाननानै जायो आरो न'निफ्रायबो बाय माइरं माने ओरै खालामनानै होनानै बियो हारसिं संना जायोमोन बे हारसिं जायोमोन मानो हारसिं जादों गोनां जादों आरो माने ओरैबायदि आरो बियो माने आरो जोंनि मैगं ओंखामखौ बाय सुखुवा इंग्रि मानसि नालाय ओरैबायदि आरो हलिबो आरो माबाफोर ना मै लाबोला हरुफोरखौ जोङो गारनानै जाया आरो बेबायदिमोन आरो दायो बिथांनि जा जिउ गोमाबाय बे जिउ गोमानायावहाय बिथांखौ सोरबाफोर फुथारखुमानाय होननानै नोंथाङा सानो ना आं बेफोरखौ दा सोरखौ हमनानै सानगोन गतिके आं जेबो सानाखै दा बिथाङा बिथांनि जिथु थैबाय बिथाङा नोंथांनि गथ' हिसाबै थैबाय बे गथ' थैनायाव नोंथाङा जा दायनिगिरि बिथांमोनखौ माबायदि सास्ति होनायखौ लुबैयो नोंथाङा दाथ' आं दा मानसिखौ मोनबासो दा सास्तिखौ बाय इमान माबासो खालामनो हागौमोन दा आङो मानसिखौबो सिनायनो हाया आरो दा आरो मिथिस'वाखै आङो मानसियासो खामखो ना मायाबासो खामखो दा जोंनि इयावबोथ' आरो मैदेराथ' गैथारामोन इखिनि बे सिवग्लिनाय जा हिनजावसा नोंनि गथ' बेखौ हाग्रायाव मोनदों बे नोंथांनि गथ' होनना नोंथांनि फिसाजो होनना नों थारैनो हमनो हादोंना हादों आं माने आसानाव गाननाय ड्रेसाव हमनो हादों आरो निजेनो माने आं बायना होनाय बे ड्रेसमोन बेफोरो गतिके आं बेफोरो ओरै मोनदों आरो जाबाय